लोगोफोर जों दा मानदे खाहैनोसै नायलांबाय थादो। नै नायदो जायगाखौ माबायदि नै जोंहा थांबावनांगौ आरो जों दिनै माबा खाहैनो नागिरदों आरो मानदे नायलांबाय थादो जों मानदे खानायखौ। नै नोंथांमोन जायगाया बेसेबां मोजां कमेन्टआव खिन्थाहर मोजांब्ला नुवाखै जायगाफ्रा नायनानै लाखादो खननै जा गोबां मोनबाय नै गोरलैथार लोगोफोर जागोबाय मोनासैखा जों दा न'आव थांनोसै आं भिडिअखौ फोजोबनाय जाबाय। आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला बाय बाय लाइक शेयार